चलो भाई लोग गोपी ब्लॉग्स का 50 के होने वाला है, कर दो यार, धबाड़प कर दे, जल्दी से हो जाए, है ना। हाँ सेलिब्रेशन पार्टी देखने को मिलेगा। जय सिमन सपुरी के, जय बाओखुंग्री के, जय बोरोहारी ने, जय बोरोहारी ने, जय। Welcome back to the channel guys, this is our Gopi vlog. Finally Baokhugri थांनो नागिरमाबाय आरोना, ओमफ्राय सिखारनायाथ' जों सिखारदोंमोन 4:00 but दा टाइमा जाबाय 8:30 जाबाय आरोना गाइस। ओमफ्राय दा जों इनिफ्राय ओंखारलांनोसै, गारियाबो सफैबाय, ओमफ्राय दा थांबाय थानोसै गाइस, बयखौबो लोगो मोनसिगोन दायो। लेट्स गो। बिराद लेट जाबाय गाइस, आई थिंक बिराद ट्राफिक जागोन आरोना, दायो थांबाय थानोसै। रेडी गासिबो? नायनोसै बेसेसिम गाखोनो हायो, फार्स्ट टाइम बे आंनि बावखुंग्रि हाजो गाखोनाया, नेक्स्ट इयाराव हागोन ना हाया नायनोसै। थ' लेट्स गो। फाइनली सराइबिल मोनफैबाय आङो, फार्स्ट टाइम सराइबिलावबो, ओमफ्राय नै आंनि गार्लफ्रेन्डखौ लांफैदोंमोन नै। बिराद लेट जाबाय जोंना, एसे थाब थांनांगौमोन, दा ट्राफिक मोनगोन आरोना। थ' नै गाइस आंनि गार्लफ्रेन्ड। आयौ फार्स्ट टाइम दे नोंखौ। आंबो नोंखौ फार्स्ट टाइम लोगो मोनबाय। गामसा आर'नाइ लाबोदों, ओमफ्राय दा गानदो, गानखादो। ओमफ्राय दा गानखानो बाय दं, दा गानखाथ', दा हाजोआव गाननोसै गाइस। गानखादो होनबाय, गानखाबावा। दा गानथ'ला गाइस। गाइस 10 किल'मिटार दंबावो आरोना, थ' बेनो ओरैबादि ट्राफिक जाबाय दं नै गाइस। ट्राफिक थांनो नायाखै जोङो, एकदम गोसा सलायला बिदि जाबाय दं। ओंखायनो गाइस फुङाव थांनांगौ आरोना, जि खामानियाव थाङो एसे फुङाव थांनांगौ। दा जों एसे लेट जाबाय आरोना, बिनिखायनो दा ट्राफिक मोनबाय दं गाइस नै। बारा गोजान गैला गाइस। जि गोबाव नेनांदों आङो गपिमोनखौहाय सराइबिलावहाय। थगायदों दा? थगायाखै, एफा गोबाव जादों, फुङावनो ओंखारदों आङो। स' गाइस फाइनालि मोनफैबाय आरोना, ओमफ्राय दा गारि पार्किं खालामग्रोबाय, ओमफ्राय दा एसे थाबायना थांसै। प्रान्जयाबो नेबाय दं, माने रागा जोंलाय लांबाय दं, 2 आवार्ससो नेबाय जोंखौ। बेस्रा थांसै गाइसनो गामसा आर'नाइखौबो लाखाबाय, थ' जोंना गामसा पार्टि जागोन आरोना। गामसा लेट्स सी गाइस फर दा बे। स' गाइस जोंना गामसा गें आरोना, नै जों साथामबो गामसा गें जानानै थ' बावखुंग्रि हाजो गाखोनोसै, नायनोसै गाइस बेसे गोजौ गाखोनो हायो। थ' रेडि प्रान्जय? ओमफ्राय गोजौ माने गाखोजोबथारनांगौ, गाखोजोबथारनांगौ मन्दिराव खुलुमना फैनो। गाइस हायाबाबो नाजानोसै आरोना। ओमफ्राय गाइस बिसोर आंखौ 2 घन्टानिफ्राय नेबाय दं आरोना, थ' मर्निंनिफ्राय 2 घन्टानिफ्राय लानानै नेबाय दं। थ' आंबो एसे लेट जाबाय गाइस, एबार गाखोनोसै। गासिबो पुरा जसाव दं दा, बेनो मेन गेट आरोना। नै आंना गार्लफ्रेन्डआबो गामसा गाननो नागिरदों, दा आंखौ गाननाय नुनायखाय। गामसा गानसिगोन दा? जों दा गामसा बायना लाग्रोनोसै गाइस, ओमफ्राय गानहोनोसै। गानदो सना गानदो। थ' बेनि प्राइसआ 350 होनदोंमोन। नै बेनि प्राइसआ? नै गानदो दे, नै बेनि प्राइसआ 350 गाइस। दा गानसिगोन बेबो। बिराद गोबाव जाबायमोन आरोना डिएन ब्र'जों लोगो मोननाया, ओमफ्राय बिराद गोबाव दिनै लोगो मोनलायबाय आरोना। थ' बेसे गोबाव जाखो नोंसोरो? आंथ' गोबाव जाबायानो, ओंखाम जाखांबाय लांबाय आङो। जाखांबाय? इयाव जादों, दा थांसै। दा थांसैबो? हाला गरमथार। बे गाखोजोब्बाय नोंसोरो? गाखाखै, आनकमप्लिट। नोंसोर बे थ' लेट दहायनो फैनांगौ नोंसोरो। जों एसे लेट जाबाय, बिसोर सिगाङाव दंमोन, खिन्थु आंखौ नेयै लेट जाबाय बिसोरो। दे होमबा दे ब्र' लोगो मोनफिनगोन। गाइस गामसा गाननायखौ सहज मोननानै साला आंनिखौ नुनानै गानफादोंमोन आरोना बे नै। ओमफ्राय दा गाइस थाबायनांबायसो दं बेखौ, गामसा गानग्राया सहज नुग्रा आरोना बे। प्रान्जय उनाव बिदिया थांजोबनोसो पात्ताखौनो मोनदिया, बिसोर एकदम सिगाङाव थांजोब्बाय। बिबो बिखौ होननाय बिदिसो बोखोबाय थानांदों आं, गामसा गानग्रा बे। जोंनि गामसा पार्टियावबो खारदोंखो। ओ भाइ मोजां मोजां
Guys, जोंनि गामसा गें पार्टिया खारजोब्बाय आरो ना ओमफ्राय जों सानैल' जों साथामल'सै बबेया खारजोबखो पाट्टा होनो मोनदिया हेलो अच्छा ओइ मोजाङै ओंखार दे मोजाङै ओंखार Ada yang salah. Di boys ko khusus ni. Di boys aku ha. ओइ थांबाय ओइ आगे चला Boy थांबाय. Di boys na aku mantu ya. Tadi mana boy? Oh तेरी ये क्या हो रहा है? Oh तेरी. ना aku dah keliling mana-mana periksa. चलो ले क्या हो रहा है भाई साहब Guys, Paris kita kamera Homgra kau ni kita vlog pun nanggu guys. Angka kameraman mana tu sini Ronggalia. Oh, woi Mingbai nama, bro, Mingbai. बहुत ज़्यादा. अच्छा है. चलो पैसे ना. चलो. रोता में साथ में तो. हाँ, पैसे ना अभी. ini बेचन कुछ और लगी मुन्फी पे बिबोई से Mingbai. चला. Pasti pura mondir jin khantar ke nam na. Pranje, ma munmara kina ma tha. Ada munbai dapat. Ada munbai. To guys ada ni ada bude kin. Meng jubbai. Pura धूली धूली जा jubbai. पूरा ऊपर तक जा रहे हैं अभी हम लोग. थक नहीं गए क्या? हाँ थकता नहीं यार थकता नहीं है जस्ट में चलो वो लोग बहुत नीचे में कूद गया चल आते समय हाँ वापस लेके चलेंगे आते समय चश्मे आएगा गर्लफ्रेंड लेके आएगा ना हाँ आते समय चश्मे आएगा गर्लफ्रेंड लेके आएगा यार काश कोई होता हाथों में हाथ पकड़ के चढ़ जाता पहाड़ लगाओ पूरा बिरदा से बैठ ना गाइस ने फोटो साफे से उधर से मिलेगा शायद साले साले मिंगल लोग देख के हमको हंस रहे हैं साले कोई सिंगल है लड़के जब तेरा गरीब बुरा हो जाएंगे ना हम दिखाएंगे साले कोई सिंगल है क्या बोला अभी शादी करेगा बाहुगुरी में सिंगल है क्या गाड़ी वीडियो नहीं है गर्लफ्रेंड मिल गया बेबी भाई आ जाओ मिल गया यही पे शादी करो क्या गर्लफ्रेंड मिल गया तो बेबी आ जाओ मेरा गर्लफ्रेंड गया एक मिनट के लिए सिर्फ गया अभी तो कोई सिंगल है क्या गर्लफ्रेंड लेके आना हम सिंगल लोगों को चलाते हैं भाई जब आप लोगों का गाड़ी पुराना हो जाएगा ना हम लोग चलाएंगे नया गाड़ी लेके दिखाऊंगा भाई तब पता चलेगा हाँ यार जीनिया भी है जीनिया भी तो क्या करने का जीनिया भी क्या करेंगे मैं कुछ नहीं करेगा भाई जीनिया है ओ मिल गया वो मिलने वाला है चलो मिलने वाला है और हाथ दिख रहा है ऊपर का और
एक बार जय सिमन सापुरी बोलो ना। डेमा दीजिए। जय सिमन सापुरी के, जय बाओखुंग्री के, जय बोरोहारी ने, जय बोरोहारी ने, ऊपर से जाम लगा दूंगा तेरी। जला रहा है तू, जलाने का नहीं, हम सिंगल है। Guys, bin be pura guys ini huruf benar na. तो बियन तो से जिंजीरे पे गोपी ब्लॉग्स एंड ये है गोप्रो या ओस्मो। सही है ये, सही है। ओके भाई लोग, यहाँ पर हम अभी हवा का मजा ले रहे हैं। देख सकते हैं आप, इतना ज्यादा ही सुंदर है। हम लगभग नीचे से 5-6 किलोमीटर आके ये सुंदर सा व्यू, कभी अकेला यहाँ आओ और बैठो। अगर कहीं अब दुख दर्द हो रहा है ना, यहाँ अकेला आओ। जैसे कि ये यहाँ पर लोग है ना, थोड़ा सा अभी हल्ला वल्ला मचा हुआ है, लेकिन अब अकेला जब आओगे ना यहाँ, सुकून और फील अलग होने वाला है। तो आके देखो, मजा आ जाएगा। यहाँ पर बैठो, जो कहना है कहो, जो कहना है कहो, जो बोलना है बोलो, जो दर्द है दिल में सारा निकाल दो। नेचर से ज्यादा कोई आपके फ्रेंड नहीं बन सकता भाई। इतना ज्यादा पीसफुल प्लेस है ये, है कि नहीं? मस्त है, मस्त जगह। चलो भाई लोग, गोपी ब्लॉग्स का 50 के होने वाला है। कर दो यार, धबाड़प कर दे, जल्दी से हो जाए, है ना? हाँ, सेलिब्रेशन पार्टी देखने को मिलेगा। थैंक यू। ठीक है।